जिउआव उसिग्लायनाय गोजोननायखौ हास्थायो नामा? बिदिब्ला बे बाथ्राफोरखौ गोसोआव ला। मायाजों बुंफबनाय बे बुहुमखौ बयबो अननायजों गोबानानै लायो। सोरबाया सोरबा सासेजों आरो सोरबाया गावनि बिबेकजों। निमाहा बैखौसो हो जाया गोरोन्थि मावदों। आरो बै मानसिखौ माब्लाबाबो निमाहा दाहो जे जाया मोनथिनानैबो बैमानि मावो। उन्दुबाय थानाय समाव जुदि नुहांनाय सिमाङा बायो, बेबायदिब्ला जेबो नङा। नाथाय मानसिया सिरि मोननानै थानाय समाव जाय सिमांखौ रनसायो, बियो जुदि बायफ्लेलाङो, अब्ला गासिबो जिउआनो गाज्रि जालाङो। गावनि मोजांनि थाखाय गुबुना सुजुना दोननाय सिमांखौ सिफायना होनो नाङा। बबेबा समाव नों बिखौ नागारलांब्ला, नाथाय बियो गावनि सिमांफोरखौ गोदानै सुजुफिननो हानाय नङा। इसलिए तो बोलता है, किसी की जिंदगी से खिलवाड़ मत कर। बयनिख्रुइबो जोबनाया मा मिथिगौ? जेब्ला नोङो गुबुननि थाखाय गावनि दंनाय मानि गोजोनखौ गथायना होनाय। जाय बेक्तिया होनो सोलोङाखै, बियो नाजावनोबो सोलोङाखै। होनानै मोननाय गोजोननाया मोननानै गोजोननायनिख्रुइ देरसिन। मोजां महरा मात्र आयनायाव नुजायो, आरो गोरबो सिङावनि समायनायखौ नोंनि मावनाय आरो आखलावसो नुनो मोनो। गोसोआव ला, जेब्ला सोमोन्दो सिफायनायनि सम सफैयो, अब्ला मानसिफोरा गोबां बेस्थ' खिन्थिफ्लायो। बिजि दं, दसे उनाव रायज्लायगोन। सानसे मानियाव 1 मिनिटबो सम थाया, अब्ला मा एसेबां सोमोनांथाव नङा होमबा? सोमोन्दो आरो फेमिलि ओरैबायदि गोनांथि जिनिस जायनो सम होनो हायाब्ला गाज्रि जानानै थाङो। मोनसे लेखा बिलाइया गोबां गोनांथि, नाथाय गुरुत्व गोनां बाथ्रा लिरनो नङाब्ला जेरावबो उदाया। आरो सोमोन्दोआ जिउनि थार गोजोननायजों सिरियै थाङो। जाय बेक्तिया नोंखौ मोजां मोनो, बिनिफ्राय दाहारफोर लानो नाङा। जायनि थाखाय नोंसोर सानैनि सोमोन्दोआ मोजां थानाय बायदि। नोंनो जायनि गोनांथि, बे बेक्तिनि थाखाय नोङो माब्लाबाबो बेस्थ' दाखिन्थि। जाय बेक्तिया नोंखौ गासैबो समायावनो गोसोआव लाखियो, बै बेक्तिखौ नोङो माब्लाबाबो बावगारनो नाङा। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट खालामदो। गोजोन्थों।